खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी लोगोसे आं दायो दं उदालगुरि जिल्लानि रौता दखरानि सिङाव थानाय दैसा गोरानाव सासे लाइमोन जाखांफुहांनाय आबादारि जितेन बसुमतारी जों गिबियावनो बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबनि जानानै बरायबाय। बे समाव जे नोंथाङा मैखुन आबाद मावदों दा बे मैखुन आबादखौ मावनायनि सिगां नोंथाङा गावनि बागै एबा गावनि जिउ जारिमिननि बागै मा फोरमायनो सानो? आंनि जिउ जारिमिननि बागै बेखौनो बुंनो सानो। आङो 2016 आव मेट्रिक फेल जाबाय। आं मोजाङै उथ्रिलांनो हायाखिसै। बिनि उनाव आङो बेखार जानानै थाबाय। ओमफ्राय आं मा मावनो मा थानो ओरैनो न'आवनो आङो बेखार जानानै थादों। ओमफ्राय बाहेरायाव थांनानै खामानि मावहैनोबो हाया गोसोआव। ओमफ्राय न'खरावबो जेबो गैया, थाखा फैसानि लोरबां। आरो बे समाव आंनि आफायाबो बेमार जानानै थादोंमोन। आइयाबो बेसेबां मैगं फाननानै मावनानै जाहोनो, बेहायनो आंनि फरायनायाबो एसे थालांबाय। ओमफ्राय दा आङो गोबां बोसोर ओरैनो बेखार जानानै दङ। आं मा मावनानै आंनि जिउखौ रैखा खालामलांनो हागोन आरो आं आथिङाव गसंलांनो हागोन, आं बिदि मावनो जेबो सानखांबाय थादोंमोन गोसो सिङावहाय। बिनि उनाव आं सानखांनानै मा मावनो मा थानो आं सानबाय थादोंमोन। ओमफ्राय गिबियावनो आङो मैखुन आबादखौ मावनो सानदोंमोन। ओमफ्राय बेहाय आङो मावनो सानदोंमोन। दाथ' आं रोङाबो। बिनि उनावहाय आङो मानसिफोरनावहाय फाननायखौ नुदों रौता टाउनावहायनो। ओमफ्राय बिनि उनावहाय आं सोंनानै फैबाय माबायदि बानायो मैखुन आबादखौ। आंबो मावनो गोसो जादों। बिनि उनावहाय सोंना फैबाय ओमफ्राय खोन्थाबाय बे मैखुननि बेगरखौ बहा मोनो बेखौ सोंबाय। ओमफ्राय खोन्थाबाय जोंनि रौतायावनो मोनो होननानै खोन्थादों। बिनिफ्राय आं लानानै फैबाय। थांनानै 500 रांल' दंमोन, बेजों आङो लानानै फैबाय। आङो माने नोंथांनि आखायावहा 500 रांल' दंमोन 500 रां दं आरो बे 500 रांजोंनो नोंथाङा माने मैखुननि जायबा प्रडाक्ट बै माबाखौ बेगरखौ बायनानै लाबोबाय। औ। दा बेबायदिहाय नोंथाङा दिनै बेखिनि हाबाफारिखौ मावदों। दा आरो बेनि बागैबो नोंथाङा बे 500 रांजोंनो दिनै माबायदिहाय खामानि मावगासिनो दं? बे 500 रांजों आङो जेने थेने मावलांनो हादों आरो आङो आं साननायखौसो जाफुंहोनोबो हादों। आरो बेजोंनो आङो एसे 500 रांजों मावनानै आं एसे लाबबो जानाय मोनदों। जे नोंथाङा जे बे आबादखौ मावनायनि सिगां बहाबाफोर ट्रेनिं लानाय नामा, एक्सपिरियेन्स दंबाय बायो नामा बेफोरबायदि? आं एक्सपिरियेन्स ट्रेनिंफोरखौथ' आं जेरावबो लानाय जायाखै, रोङाखैमोनबो। आरो बे ट्रेनिंखौ बहा लायो आं मिथिनायबो जायाखै, बहा फोरोङो। नोंथाङा जे दा आबादखौ मावबाय, दा बे आबादखौ गिबियाव मा मा खालामनांगौ जायो आरो माबोरैहाय मावबोदों आरो माबायदिहाय खालामबोखो नोंथां? बे आबादखौ मावनायाव जिगाबनि एसे गोनांथि जायो आरो बेगर नांगौ जायो। आरो बेवहाय जिगाबखौ दानस'नानै रुनांगौ जायो। रुनानै ओमफ्राय प्लास्टिक बायनो गोनां जायो। लोगोसे आरो दिरुंबो आलायनानै दोननो थाखाय बायनांगौ जायो। बेवहाय आं लाबोनानै प्लास्टिक मैखुन बेगरखौ लाबोनानै जिगाबा आइमोननाव थानायखाय आइमोननिफ्राय लाना फैनानै आङो बानायबाय। ओमफ्राय रुदों, रुनानै ओमफ्राय आं सोबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय मास मोनसेफोरनि 30 दिननि उनावहाय ओंखारनायखौ नुहैबाय आरो। बे समावहा नोंथाङा 500 राङावहा बेसेबांसो माने बेसेबांसो प्रडाक्ट केजि खालामनानै दिहुननो हाखो नोंथाङा? 500 राङावहाय आङो केजियाथ' बेसेबां माने मोनसे थफ्लायावहाय 20फोरनि बेगर सोनाय जायो आरो। 20 रांजों 20फोरनि ओमफ्राय 20फोराव ओमफ्राय आं मोनदों 2000सो मोननाय जादों आरो। 2000 मोननाय जादों। दा बे समावहा बिथाङा 20 रांनि मैखुनखौ होनानै 2000निबो बांसिन बिथाङा प्रडाक्ट खालामनो हादों। दा बे समाव आरोबाव जों मिथिनो नाजागोन जे नोंथाङा जे बे आबादखौ मावनायजों लोगोसे सोरखारनिफोर मायबाफोर अनसुंथाइफोर मोनबोनाय नामा एबा मोननो हास्थायो नामा? आं जेबो सरकारनिफ्राय जेबो मोननाय जायाखै। आं हास्थायो, दानि गोदान सरकारनिफ्राय आं मोननो हास्थायदों। आरो आङो मोनोब्ला आङो आंनि जिउखौ साक्सेस खालामलांनो हागोन। आंनाथ' दा आखायाव रां गैया, बेनिखायनो मोनोब्ला आं मोजां जागोन नामा आं सानदों आरो। बे समाव जोंनि बर'नि गेजेरावहा एबा BTC ओनसोलावहा गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै दं। दा बेखार लाइमोनफोरनि थाखाय
नोंथाङा मा खावलायनो सानो आरो बिथां बेकार जानानै थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे गावनि आथिङाव गसंनो थाखाय माबा मोनसे खामानि मावनांगौ जायो दा बेखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो? आं बेखौनो बुंनो सानो लाइमोन बेखारफ्रा ओरैनो बेकार थानो नाङा माबा मोनसे गावनि जिउखौ रैखा खालामलांनो थाखाय सोलिलांनो थाखाय माबा मोनसे मावनानै जालांनांगौ मावनांगौ मावाब्लाथ' आरो बहा मा जानो मावलांथारनांगौ आंबो बेखौनो बुंनो आरो बे समाव जोंनि दा बिटिसि गोदान सोरखारखौ नोंथाङा फैबाय थानाय एबा जाखांफुहांनाय लाइमोन आबादारिफोरनि थाखाय मा खावलायनो सानदों? बेखौनो सानदों लाइमोन आबादारिफोरनि थाखाय हेफाजाब खालामलांनांगौ नायनांगौ अब्लानो जोंनि लाइमोन बेकार सेंग्राफ्रा जौगालांनो हागोन आरो आबादारिफ्रा मोजाङै गावनि साननायखौ जाफुंलांनो हागोन हेफाजाब मोनोब्ला। बे समाव जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिना मोनबाय बिथां जितेन बसुमतारिया अनलि 500 रांनिफ्राय जागायनानै बिथाङा बे मैखुन आबादखौ मावदोंमोन आरो बे मैखुनखौ माबोरै मावदोंमोन नोंथाङा बिथांनि जितेन बसुमतारि बिथांनि खुगानिफ्राय मिथिना मोनबाय। दा बे समाव जों बेखौनो फोरमायनो सानो दे बिथाङा सासे बर' लाइमोन आबादारि एबा बेकार जाना थांनाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर बिदिन्थि। बिथाङा जे 500 रां आखायाव लानानै जे दिनैनि समाव बिथाङा सासे माने गावनि आथिङाव गसंनो हानाय हाबाफारि मावनो लानो हादों। दा बेखौ जोंनि हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बेकार जाना थानाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर बिदिन्थि होननानै जों सानना लायो। दा बे समाव बिथाङा फोरमायदों दे गावनि जिउखौ बहाथिं दैदेनगोन बहाथिं मा खालामगोन होनना बिथाङा सानसे समाव हालाय हाफाय जादोंमोन। नाथाय बे समावनो बिथाङा खोब खम परिमान एबा 500 रांखौ लानानै बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा आसा खालामो बिथाङा बेखौनो खावलायदों जे आथिखालनि गोदान सोरखारा जाहाथे बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ अकल बर'ल' होननानै जों बुंनो थाङोब्ला गोरोन्थि जागोन। मानो होनोब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबां लाइमोनफोरा बेकार जानानै दं। दा बिथां खावलायनाय बायदिनो जाहाथे आथिखालनि गोदान सोरखारा बे लाइमोनफोरखौ जाहाथे जाय बिथांमोना माने लेखा फरायावहा गोग्लैसोना थाबाय माखासे न'खरनि हालोदनि थाखाय न'खरनि खरसा बाथि होनो हायैनि थाखाय बिथांमोना न'खराव बिथांखौ फरायहोनो हायासै। थिग बेबायदि गोबां माने जोंनि बर'नि गेजेराव दं। जाहाथे बेखौ नोजोर होनानै आथिखालनि सोरखारफोरा माबा मोनसे थांखि लागोन होननानै बिथाङा बेखौनो आर'ज खालामदों। दा जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनिफ्राय जा मिथिनांगौ जों बेखिनिखौनो मिथिना लाबाय होननानै लोगोसे जोंनि बे दिनै बे दान्दिसे सम बिथांनि बागै जों सोंनाय फिननाय खालामनायखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।